Hello guys, खुलुमबाय बयखौबो। आंनि मुङा जाबाय प्रदिशान गयारि आरो आं दा मोनसे गोदान ट्रेलारनि रिएक्सन खालामनो नागिरबावदों। बे मुभिनि मुङानो जाहैबाय जेंसि मुभिनि ट्रेलार। डाइरेक्टेड बाय दिपक कुमार रामसियारि, स्टारिं अलंबार गयारि आरो एक्ट्रेसनि मुङा मा मिथिया आङो, सरि उनाव मिथिगोन। दा होमबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना। Simang Film Production presents Tale of Love and Hatred. Wow, high heel. ठीक है। बे एक्ट्रेसखौ मावजिना दुखु मोनदोंमोन आं। Wow. Ini lihat mulai. Wah, mobil. Yes, tengok tu. Dia sudah mulai naule. Surya script baik tak Dipak Kumar Rasyari. गोदोनि सल'खौ होदो गोदान मुभियाव लाफिनदो थारमाने मोजां सल' आयो Masa keberapa? Mane Fazli yani Karabadun namanya Christian mau cek Christian namanya oh siapa dulu ya mane Huaya batu nananggu Minilah Jesus Jiska kau final di sini Oh, asal dari Sumatera. Kailan baru Bulgaria. Wow, shashing. Let's play that. Nunggu. Two religious faiths. धोरोमनि जानांगौ gitu nggak? धोरोमनि सोमोन्दै एसे समाजारि जानांगौ gitu nggak? आंनिबा. Grupo ini materi Gengsi ini ya, Tale of Love and Hatred. Gengsi. So filmखौ एसे मोजां जागोन बायदि मोनदों माने समाजारि जागोन फिल्मा एसे ओमफ्राय लोगोसे धोरोमनि सोमोन्दै जानांगौ फिल्मा माने ख्रिस्टियान हिन्दु बेफोर लानानै जेनेबा एक्ट्रेसा जानांगौ ख्रिस्टियान आरो एक्टरा जानांगौ बाथौ जेनेबा बिदि एसे लाभ आरो हेट्रेड बे फिल्म ना बेयाव लिरनानै दंखायो टेल अफ लाभ एन्ड हेट्रेड एसे मुगैलायनाय आरो मोजां मोनलायनायनि स्ट'रि जानांगौ समाजारि जानांगौ फिल्मा दा डाइरेक्टरा जाहैबाय दिपक कुमार रामसियारि बेनि फिल्मखौ आं गोदो नुदोंमोन मोनसे बे फिल्मनि मुङा जाहैबाय सिमां दिलीप एक्टर दंमोन ना दिलीप एक्टर आरो मासुमनि बै सिमां फिल्मा बे समाव मोजां जादोंमोन एसे मुंदांखा जादोंमोन फिल्मा माने मोजांमोन फिल्मा स्ट'रिया मोजांमोन दा बे बानायग्रायानो बेखौ बानायदों जेंसिखौ स्ट'रियाबो मोजां जागोन जानांगौ आरो डाइरेक्टराबो बेनिफ्राय एक्टरा जाहैबाय अलंबार गयारि बेनि फार्स्ट मुभिया जाहैबाय आंनि बिखामोन उनाव नेरसोन दंमोन गावनि बिखाफोर दंलाबायोमोन आरो लेडि टार्जाननिबो एक्टरमोन बियो
दा ओमफ्राय एक्ट्रेसा आङो एक्ट्रेसखौ गिबि नुदोंमोन मावजिना दुखुआव दा मा जादों दा फिल्मा मिथिया ट्रेलारखौथ' एसे मोजां मोनदों माने क्वालिटि पिक्सार क्वालिटिखौ मोजां मोनदों आङो ओमफ्राय फाइटआ बिदि बांद्राय अभार माबा नङा आरो जेनेबा एसे ओरैनो मिडियाम एसे गेजेरावनो फाइटआ बारा बिदि गानजा फाग्लाफोरनि बायदि एकदम हेभिद्राय नंद्राया अब्लाबो मोजांसा नायनो माने इयो सुरिया फाइटनि सायाव बेस्ट नङाना इयो जेनेबा एसे समाजारि बा समाजारिफोरबायदि जागोन जेनेबा बेनि थाखायनो आरो लाभ आरो हेटारनि सायावथ' जागोन दा फिल्मखौ नायबासो मिथिगोन आरो माबायदि मोजां जायो ना गाज्रि जायो आरो एक्टिंफोरा माबायदि जायो मिथिया आरो दा नायनांसिगोन माबायदि जायो कमेडिबो थाफादेरगोन होनाय एसे फैदा मोनजाखानाय हिसाबै दा नोंथांमोना बे मुभिनि ट्रेलारखौ नायदों ना नायाखै आरो नायदोंबा माबायदि मोन्दों आरो नोंसोरो बे फिल्मखौ माबायदि जागोन होनना सानदों नोंथांमोना बे कमेन्टआव होबानो जाबाय आरो लोगोसे आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो साबायखर जाबाय थेंक इउ